बसराय खें ना ओ रोमान स्क्रिप्ट आंदोलन मा खाली बांग्ला बाई सैजाव कहनाय ओ बसर ब्रंनो कयबार आंदोलन खालिसिनाय ओ बसराय खें ना बियां पोस्टबन तब बन तमाहाय बमं सलायनाय बियां राजभवन लोक भवन सलायनाय बसराय खें ना ओ तिप्राजक रेप खायजागनाय ओ और जागा फनो जागनाय ओ अतो बास रंप्रे सप्रे खायजागनाय बसराय खें ना ओ बनि दुकानाव का बुजाक सिनाय ओ चिनि तिप्रासा चलारफनो बियां बियां थां तक जाक सिनाय बुथार जाक सिनाय अमा समस्याने पाइमं करिका बसराय खें ना ओ कुबनि दफारनो फातार हास्तिनि तविनाय दाफाय माने बो तै थाखलाय लांलिया आंखे मानसगो अमा जत समस्यानि एकतान समाधान आमंका आलादा राज्य इको ओ आलादा राज्य माना बागै जों तिनि सभा खायलायबो ओ आलादा राज्य माना बागै सभा खायमा जागा ताबो रनाय हिनै सावैनाय रलिया अर्धेक फरग्रा सिनाय हानि क्षमता रांनि क्षमता फरनाय हिनै रोग्रालि हंगाके ओ रोग्रा एकनाय रनो आंखे काब्रावै कासरेबै काथारै नों बायता तंलिया हिनै याकारि न मुसुं अमकानि व्यक्तिगत मुसुं मानि किन्तु आं हाय डेविड मुरासिं लेतै बसगला सजगै तंसिनाय बा मुसुं माने गेत आंबो ओ सुरायबारि गेटआव थांगैनो का सवैनाय जेल के जेल हाबैनाय रमजाके थांबो जासोबायसि माइके माने निजेने हावनो माइके अधिकार करिखायनाय बनि तलाके सातक जागै थंजागैनाय सेसरेब जागैनाय बखा दुमदुमै सुगार से बारेसिबायसि सुगार प्रेसार से बारेसिनाय सुगार से बारेसिनाय बखा शान्ति मालांलियासि रलायखेरलायनाय डाइरेक्ट कासके कासयनाय आंदोलन खायनाय जेल के जेल हाब तमा जाबायसि अमा जानिके मुसुं मानायसि किन्तु डेविड मुरासिंके थैके थैसिनाय जातिनि बांहिनाय ओ आं थैसिनाय मानस दस ताके थैना रना मुसुं जालिया जा बाक्साके किन्तु बेसि दिन आं तला तंगमाया दौ बै खायथों खायाथों आंला पेसरानाय हेसि